Hi friends, माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ गासिबो। So guys, नोंथांमोना आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंथांमोना एसे थाम्बनेलाव नुनानै हमनो हाखाबाय जानांगौ। So guys, दिनै आङो मबाइलजों माने इन्जुराव माबायदि जोङो मबाइलजों भिडिअ नायनो हायो बेखौ नोंसोरनो देखायगोन आरो माबायदि मानसिफ्रा फेक भिडिअ बानायो बिनि सायाव बेखौबो आं बुंगोन। ओमफ्राय बे नङा दि मबाइलजों इन्जुराव माने फिल्म नायजाया बे नङा माने नायजायो। So guys, माबायदि नायजायो आरो मानसिफ्रा माबायदि फेक भिडिअ बानायो बेखौ दिनै बुंगोन आं। फार्स्टआवनो नोंसोर भिडिअखौ फुरा नायबानो जाबाय, होमबासो नोंसोर बुजिगोन माबायदि मबाइलजों भिडिअ नायजायो। आं नायजाथारो नोंथारगौ, बियो नायनायानो नायजाथारो, ओमफ्राय माबोरै नायजायो बेखौ नोंसोरनो मोजां देखायना होगोन आं। So guys, ओमफ्राय मानसिफोर फेक भिडिअ बानायगासिनो बिनि सायाव माबा एप्स डाउनलड खालामलाबायनो होयो, बेफोर नंखाय। So guys, आं बिसिनि सायाव एसे फंनैसो बुंनो नागिरदों। मानसिफोरा बे हिन्दी चेनेलफोराव थांनानै भिडिअफोरखौ नायहैयो, नायनानै बिसोरो ओरैबायदि माने भिडिअ बानायो जे ओरैबायदि एप्सखौ नोंसोरो डाउनलड खालामनानै नैयाव बिदि खालाम होननानै बिसोरो माने मबाइल गावसिनि माबाजों रेकर्डिं खालामनानै मोनसे देखायो। बेखौनो मानसिफोरा नंगौ सानो, नाथाय बिसोरो बे एप्सजों देखायाखै। बिसोरो ओरैनो बे मबाइलावसो बिसोरो माने एडिटिं खालामनानै ग्रोब बहायना होयो इन्जुराव। बे माने नंखायसो। बे एप्सखौ नोंसोरो बिसोरनि भिडिअ नायनानै नोंसोरो बे एप्सखौ डाउनलड खालामलाबायना बे एप्सआ जोबोद गाज्रिसो, मबाइलखौ हें खालामगोन। नों सानगोन आंनि मबाइला गाज्रिनि थाखायसो बिदि जादों होननानै, नाथाय नङा, बे एप्सआनो फेक खाथार नङा। ओमफ्राय बे मबाइलजों इन्जुराव फिल्म नायजायो, भिडिअ एलबाम बायदिसिना गासैबो नायजायो नंगौ, नाथाय नायजानाया माबायदि आं बुंगासिनो दसे उनाव। नोंसोरो बिसोरनि भिडिअखौ दानाय आरो नोंसोरो नायबाबो नोंसोरो बेफोरबायदि भिडिअनि एप्स डाउनलड खालामनो होनायखौ नोंसोर डाउनलड खालामनाङा। बे मबाइला जाबाय मोनसे टर्चनि थाखायसो, मोनसे कालारिं लाइट नङा। बेजों सोरबा भिडिअ नायजायो नामा नोंसोर साननानै नाय। बेयाव मोनसे कालारिं लाइट बादेन मोनसे आसा खालामजायो नायजायो होननानै। So guys, बेयाव अनलि गोजों जोंनायल' लाइट होयो। अब्ला बे गोजों जोंनाय लाइटजों बोरै कालारिं भिडिअखौ बोरै जों इन्जुराव देखायनो हागोन? बे नंखाय, मालाबाबो जानो हाया। नोंसोरो एसे मेलेमखौ एसे बाहायनानै साननानै नाय, बे नंखाय भिडिअ। So guys, आं माबायदि नायजायो खोन्थानोसै। नोंसोरो जुदि मबाइलजों इन्जुराव जुदि भिडिअ नायनो लुगैदोंब्ला नोंसोरो मोनसे फ्लिपकार्ट एबा एमाजनाव मोनसे प्रडाक्ट मोनो। मबाइलजों जेक सोनानै बेयाव मबाइलाव जेकखौ सोदो, ओमफ्राय बेयाव नोंसोरो जेकखौ सोनानै बे बुस्थुआव माने कालारिं लाइट थायो, बेजों नोंसोरो इन्जुराव माने भिडिअ देखायहरनो हागोन, नायनोबो हागोन आरामसे। मबाइलनिफ्राय भिडिअआ जेकजों थांगोन, ओमफ्राय बे ट्रेन्सफार जागोन, ओमफ्राय बेनिफ्राय बे मा नाम मोनथाय, नैबेनो बे प्रडाक्सना नै आं देखायना होदों प्रडाक्टआव। नोंसोरो मोजाङै नायनानै ला। आरो नोंसोरो जुदि बे बुस्थुखौ बायनोब्ला, बे प्रडाक्टखौ बायनोब्ला नोंसोरो आं डिसक्रिपसन लिंकआव होनाय दङ, नोंसोरो बे डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नोंसोरो बे प्रडाक्टखौ अर्डार खालामनो हागोन। ओमफ्राय नोंसोरो आरामसे नोंसोर इन्जुर एबा बेरा एबा जि खानानै आरामसे नोंसोर भिडिअ नायनो हागोन। एसे फैसा खरस खालामनांगोन। बियो खम दामनिबो दङ, एसे बारानिबो दङ, बिदिनो 9,000 13,000 बिदिनो 20-25 बिदि दङ। गुवार माने खम बारानि दङ। So guys, अनलि मानसिफ्रा फेक भिडिअ बानायबाय थागासिनो, बियो नंखायथार। बे अनलि सादा लाइटजों मालाबाबो बे फिल्म नायजायो, बे नंखायथार। ओरैनो एप्स डाउनलड खालामलाबायनो होयो, बेकार बेफोर भिडिअआ नंखाय। नोंसोर बिदि भिडिअ थांना एप्स डाउनलड खालामलाबायनाङा। नैबे प्रडाक्टखौ लाबानो जाबाय। बे प्रडाक्टजों नोंसोरो आरामसे नोंसोरो न'नि इन्जुर बेराफोराव नोंसोरो आरामसे फिल्म नायनो हागोन। मबाइलनिफ्राय ट्रेन्सफार जागोन, नोंसोर फिल्मखौ ओइचडि नुगोन, मोजाङै नायबानो जाबाय। So guys, होमबा भिडिअआ एसेनोसै। नोंसोरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ, जाय आंनि चेनेलाव गोदान, नोंसोर साबसक्राइब खालामना ला। आं बिदिनो भिडिअ हगारबाय थायो। ओमफ्राय नोंसोरो होमबाना गोदान भिडिअ हगारोब्ला आं फार्स्ट हगारोब्ला नोंसोरनावबो फार्स्ट नुहैगोन, नोंसोरबो फार्स्ट नायनो मोनगोन। So guys, नोंसोरो बे फेक भिडिअनिफ्राय बासिनानै था। ओमफ्राय आंनि चेनेलाव जाय गोदान, नोंसोर साबसक्राइब खालामनानै लादो। होमबाना भिडिअखौ नायनो गोसोब्ला, आंनि भिडिअखौ नायनो गोसो गैयाब्लाथ' साबसक्राइब खालामनानै मा बेखारसो जागोन। ओंखायनो आंनि भिडिअखौ जुदि नायनो गोसो दंब्ला साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंसोरो लाइक खालामना हो। आरो नोंसोरो जुदि इन्जुर एबा बेराफ्राव जुदि फिल्म नायनो गोसोब्ला नोंसोरो बे प्रडाक्टखौ लायाबा नोंसोरनि साननाया मालाबाबो जानाय नङा। नोंसोर जुदि नायनो गोसोब्ला बे प्रडाक्टखौ लानांगोन। आं डिसक्रिपसन लिंकआव होनाय दङ, नोंसोरो आरामसे थांनानै नोंसोरो
अर्डार खालामनो हागोन आरो नोंसोरो माला जेब्ला सफैयो अब्लासो नोंसोरो फैसाखौ हरबानो जाबाय केस डेलिभारि उनाव नोंसोरो होबानो जाबाय केस डेलिभारि उनाव नोंसोरो अर्डार खालामबानो जाबाय आरो नोंसोरो अर्डार खालामनो रोङाखैब्ला आंनि बे चेनेलावनो दङ भिडिअ माबायदि अर्डार खालामो बेयाव नोंसोरो थांनानै नोंसोरो सोलोंनानै लाबानो जाबाय स' गाइस नोंसिनि बे मालायनि भिडिअ बेलेगनि भिडिअ नायनानै नोंसोरो मबाइल लाइटजों इन्जुराव फिल्म नायनो साननाय सिमाङा मालाबाबो जानाय नङा नोंसोरो फैसा खरस खालामनांगोन अब्लासो नोंसोरो इन्जुर एबा बेरायाव नोंसोर भिडिअखौ नायनो हागोन स' गाइस भिडिअआ एसेनोसै बाय बाय